खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ नै तनेशा आंजों दंथ'यो दायो ओमफ्राय दिनै जाहैबाय सानडेब्लाबो दिनैहाय खामानि दङ बे जाहैबाय आङो खोलैबायना मामा आङो एग्जाम हैनो थांनो नागिरदों बाट जेबो प्रिपेरेसन गैया मानो होनब्ला नोंथांमोना मिन्थिखागौ बेबि थानायफ्रा माबायदि जायो बिजि जाखायो बेबिफोरजोंनो आंहाबो जेबो प्रिपेरेसन गैया ओरैनो मैया हराव दसे नायदोंमोन आरो बाट दसे नायनायावहाय अबावहाय हानो मोनसे सेमिस्टारावहाय जोङो मोनसे सेमिस्टारनि लेखाफोरखौनो फरायजोबनो हाया दायो हल जिके मेथ्स इंलिश एन्ड देन हिस्ट्रि जिअग्राफि बेफोरखौ हरसेयावनो माने मा दसे समावनो मारै फोजोबनो ना बाट थेवबो आङो हैनानै नायनोसै फर एक्सपिरियेन्स माने एग्जामा पास जागोन होननानै आंहा जेबो एक्सपेक्टेसन गैया थेवब्लाबो आङो थांनानैहाय होनानै फैनोसै एग्जामखौ ओमफ्राय बिसोरखौ गालांनोसै गरमावहाय लांबाय थानो हाया मामा दाङालै बख'थारसिगोनसो बायबा आफाया रायगोन थेवबो हैनानै फैनोसै सासे बिबैजों थांखाबाय ओमफ्राय नै बेखौबो गालांनोसै 2 आवार्सनि जागोन एग्जामा नोंथांमोनाबो मिन्थिखायो बयबो होदों जानांगौ भिडिअ नायग्रा नोंथांमोनाबो बिटिसि थार्ड ग्रेडनि आंना सेन्टारा अराङावहाय गोग्लैदों दायो जोङो थांनो ओंखारबाय दायो नै थांगासिनो दङ जों सानैया बेबिफोरखौ गारबोबाय मोखांखौ देखायबोआसै आरोना नङाबा बिसोरबो दाना एकदम रोंग्रा जाबाय आरो सासेयाथ' बिफाखौ नुब्लानो बा आथिं आखाइ जोब्राब्ला जोबखाथारो एग्जाम मोनफैदों एग्जाम मन्डल जाखानानैनो जुनियर सासे लोगो मोनबाय नै आंबो ब्लगाव फैसिगोन दायो नोंसोरनाव हाबलांसै जोङो दाउला खासि दङ ना हांसो दङ मा दङ गासिबो नोंसोर मा जायोना नै जों दायो सफैबाय नै तुलिका नार्सारियावहाय बैथिंजाय दङ बड'फा ब्रह्म मेम'रियेल पार्क सानैजों हाबहैबावबाय वाव जा मोजांखा नै उदालगुरिनि देरसिन नार्सारि কি বুলি কয় এইটো অৰ্নামেণ্টেল দীঘল ফুলটো হয় একে খালি কালাৰটো অলপ লাইট দিব টাঙা আইডি তাত দাগি লাগি আছে তো বুকা माया मैया लाबोनाय बिफांफोरखौ राजाया हारसिंनो गायजोब्बाय आङो उन्दुनानै दंमोन बे समावहाय माने आंना एसे उदैबो सानाय मोन्दोंमोन नालाय आरो बेबिफ्राबो उन्दुदोंमोन ओंखायनो आं बेबिफोरजों उन्दुफाबाय बे समावनो राजाया मालाय गायनानै लाजोब्बाय ओमफ्राय नै जोंनि ड्रयिं रुमावहाय आङो क्रटनखौ दोन्दोंमोन ना दैयावहाय गासिखौबो ओरैजाय लाइन गायजोब्बाय आरो ओमफ्राय गोबोरखिबो लानानै फैखादों मैयाहाय गामिनि फोथाराव थांनानै राजाया दायो बेफोरखौ होगोन ओमफ्राय अबेहाय गायखो नोङो माबाखौ थाइजौखौ बेहाय गायबाय बेखौ रेड बानानाखौ गायबाय बेहाय अबाव गायगोन अर्नामेन्टेलखौ ओमफ्राय मौसुमिखौ माहाय गायखो लास्टाव ओमफ्राय नै आङो दायो न'आवहाय बानलु सिब्र दङ बेखौ खानानैहाय आसार बानायनो नागिरदों आरोना ओरैबायदि सिरिलांजोब्बाय माने देग्लाय मा जादों अखा हानाय टाइमावनो गासिबो सिरिलांजोबदों आरो बेथ' गावब्रादोंमोन ओमफ्राय खाथाबनानै दोनबाय आरो बेखिनिखौ नै गावब्रानायसोमोन आरो बियो ओमफ्राय दायो नै गोमोनखौ आङो खानानै आसार बानायनोसै आरो हारसिंनो गोलैलांजोबनाय अन्थाव बाथाव मोनथारबाय ओंखायनो आङो आसार बानायनोसै आरो ओरैनो जाजोबनोबोथ' हाया नालाय गोथांखौबाबो बानायनोसै ज' बानायफानोसै आरो खानो मोजां मोनलायलायथारो न'निखौ बेबायदि नै हारसिं गोलैलायबाय दांबानो गोलैखायो नै बेबो गोलैसिगौमोनसो आलु गोसायालाय गोसा ओमफ्राय आङो जानाय जाथ'वाखै आरोना मानो होनब्ला बेबिफोरनि मोखां मेगन दांनाय जायो नालाय ओंखायनो आङो गिनानैनो बानलुखौनो जाथ'वाखै बे साननैसो जानोथ' बिराद लुगैयो आङो बेफोर नै सेवनाय गोजासो गारनोसै आङो नै सेवबाय बिफाङावनो सेवो नै बेबो बिराद लस जादों देग्लाय गासिबो बिफाङावनो सेवलाजोबदों मानो बिदि जादोंथाय माबाफोर राहा दङबा नोंथांमोना खिन्थाहरदो दे कमेन्टनि गेजेरजोंहाय लस जाथारबायना गोरलै फाननोसो सानदोंमोन आं फानोब्लाबो माने रानलायनानै जानो होननानै बाट गैया जायासै सेस अखायानो सेस खालामजोब्बाय दांबानो गोलैखायोलै गैलान्दां ने रानाय बिदि नै बेफोरो नुलायलाया एन्जर फैदों नामा बेहाय जोंना हाजो बायदि बानायनानै दङ दै माबादों सोदों दसे फोरानसै सान्दुङावहाय
बानलुखौ फोरानखांबाय दायो जोङो बेखौ फिसा फिसा हानानै लाग्रोनोसै बेनि उनावहाय थाव होनोसै संख्रि होनोसै आरो बिरादनो आलु गोसाखा नोंथांमोना डाइरेक्ट बानलुखौबो होनानै दोनजायो आं फिसा फिसा हानानै लाखानोसै आरो डाइरेक्ट राननो हाखानाय हिसाबै आलु गोसा लागा खरियाथार बेनो गलायनानै लानोसै राजा जानो नामा मोनसे पिस जानानै देखाय नोङो आं नोंनो गिफ्ट होगोन दायो थावखौ फुदुंहैनोसै एसे जिरा पाउडार एसे होनसै आरो बेहाय फैद' दायो थावखौ फुदुंनानै लानोसै आङो एसे जिरा एसे होनसै आरो मा जादों मा जादों बानाना मा नांगौ केमेरा बेखौ नाङा दे बायबा आफाया रायगोन दे जाबाय दायो बथलाव सोनोसै आरो ओमफ्राय बेनि उनावहाय सान्दुङाव बिदिनो दिहुन होबाय थानोसै गेजेर गेजेर ओमफ्राय भिनेगार होनांगौमोन भिनेगारा दायो गैया उनावहाय बायना लाबोनानै आङो लुनानै होनोसै ग्लासनि बथलाव दोननांगौ ग्लासनि बथलाव दोनसै खनसेयावनो सोनो हायो ओमफ्राय आं दांनो गिदों आरो बे जिं जिङावबो नांदोंना जाबाय दायो नै फुगारनानैसै ओमफ्राय दुगैनोसै आं दायो जानाय नङा जोंहा बेरायनो आंथ' मैयानिफ्रायसो बेरायदों बिसोर हले बेरायबाय थायो आरो मा नांगौ एसे एक्सारसाइसबो जागोन बेरायनाय थाबायनायनो जोंहानि ट्रेना बिथिंजायनो खारो जोंहानि ट्रेना बिथिंजायनो खारो साइकेल बबेबा थांदोंमोन बुधबार बाजार मा नांगौ आलासि हा औ दायो जोङो थांफिननोसै न'आवहाय आइया फैफादोंमोन ओमफ्राय आइया थांफिनबाय आलासि फैदोंनो ओमफ्राय जोंहाबो नै दसे थाबाय थानानै दायो थांफिनसैलाय आरो न'आवहाय आरो बिदिनो सेम रुटिन जानोसैलाय दायो थांनानै गाइखेर बानायनोसै गाइखेर दौनानै फुदुंसै बिसोरखौ ओमफ्राय जानोसै उन्दुनोसै बेनोसै आरो जोंना आरोलाय मा दंबावो ना नै सासेया नायगासिनो नोंखौ जानो बिफानिल' बिफाल' नांगौ बेनो न' प्लास्टिकखौसो जानोसैलाय बियो माबा जायाखै बिस्किटखौ लायाखै प्लास्टिकखौसो खेरेब गाबदों नालाय ओंखायनो मुन्नि मा खबर मोजां होनो रोङा बोरायाबो मोजांबो होनो रोङा बोराया बेयाव दोनदो आङो माबा नायोना मालाबा जाखांलायबाय थांलायनोसैलाय नै लाइट थानायखाय मोजां नुदों होबाय नांलायलायदों आंना जानाया